गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल गामिनि बसगाव गोजौ फरायसालिया डायमन्ड एन्ड गल्डेन जुबलि हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल गामिनि बसगाव गेजेर फरायसालिया 75 बोसोर आरो बसगाव गोजौ फरायसालिया 50 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारिजों डायमन्ड एन्ड गल्डेन जुबलि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों मैयानिफ्राय जागायजेन्दों। दिनै नैथि एबा जोबथा सानाव गिबि हाबाफारि महरै फरायसालिनि फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिफोरनो बिबार बाउनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों जागायजेनो। मख'नो गोनांदि बे डायमन्ड एन्ड गल्डेन जुबलि सेलेब्रेसनजों लोब्बा लाखिनानै मोनसे हारिमुवारि हानजा सुरनायबो नुनो मोननाय जायो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोरा रिनय बसुमतारिया बेखेवनानै होयो। बेनि उनाव गेवलां मेल जानायनि सिगां डायमन्ड एन्ड गल्डेन जुबलि सेलेब्रेसननि मुङैनो केक हानाय हाबाफारिया जानानै थाङो। बे केक हानाय हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि आफादगिरि सभाराम बसुमतारि, सेरफांगुरि फरायसालिमानि बारग' बिबुंगोरा सनाराम बाग्लारि बिथांमोनजों लोगोसे फोरोंगिरि, फरायसाफोर आरो ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोना बाहागो लाफायो। जोङो बसगाव हाइ स्कुल आरो बसगाव एम इ स्कुलनि बोसोरफोरखौ नायनानै खेबसेयैनो खोथा बुंनो थाङोब्ला, एम इ स्कुला 78 इयार्स जाबायमोन। नाथाय थेवब्लाबो 78 to 75 to 100 सेन्सुरिनि गेजेराव जायो नालाय, 7 डायमन्ड जोबब्लाबो जों डायमन्डखौनो फालिदों। आरो जोंना बसगाव एम इ स्कुला 1947आव एस्टाब्लिस जानाय आरो बे बसगाव हाइ स्कुल 1975 एस्टाब्लिस जानाय। दा बे मोननैबो समा खेबसेयैनो फैनायलाय दा जोङो बेखौहाय गाजा गोमजायै खुंनो होननानै लाहार फाहार खालामदों। आरो बेवहाय जोंहा मोनसे गौरब दङ, बे फरायसालियाव फरायनानै थांनाय गोबां फरायसाफोरा सोरबाया ट्राफिक एयार कन्ट्रल जाहैबाय, सोरबा स्टेट बेंक मेनेजार जाबाय, सोरबा प्रिन्सिपाल जाबाय, सोरबा प्रफेसार जानानै दं। दा बेफोरखौ जोङो मोनसे गेट टुगेदार, एलुमनिफोरनि मोनसे गेट टुगेदार खालामना होनायनि मोनसे प्लेटफर्म खालामनो हायो नामा, बेखौ साननानै जोङो गल्डेन जुबलिखौहाय फालिनाय जादों आरो। बेनि हाबाफारिजों आरो मा मा आयदा लाना फालिदों? बेनि हाबाफारिजों लानानै जोङो बिसम्बि दिहुननाय जादों, ट्राइलिंगुवेल बिसम्बि, आरो जोङो कालसार प्रग्रामबो लाफानाय जादों। बेनिफ्राय जोङो मास रेलिबो माबा माने मास रेलिबो खालामबाय, रेलिबो खालामबाय। दा बेजोंनो जोङो मेसेज होनो सानोदि जोङो जाहाथे बे ओनसोलाव थानानै बे ओनसोलनि गासैबो फरायसा आरो गारजेनफोरा जोंनि फरायसालिनि जौगानायनि थाखाय जाहाथे सेन्टिमेन्ट क्रियेट खालामनानै लानो हायो आरो जोङो गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे मोजां मोजाङै गाव बे फरायसालिखौ फोजौनायाव आरो बे फरायसालिनिफ्राय जे रोंनानै आरो इयुनाव गुबुन जोंनि फरायसाफ्रा जेरै जौगानो हादों, बिदि जौगानो हायो, बिदि हाबाफारि लायो, बेखौनो मिजिंथिनानै जों गल्डेन जुबलिखौ फाथिनाय जादों आरो। आलासि महरै सोर सोर? आलासिया जोंनाव बेसिकेलि जोङो चिफ सारखौहाय लिंनो नागिरदोंमोन, नाथाय गोबां आरो डाइरेक्टर सारखौ लिंनो नागिरदोंमोन, नाथाय दुर्भाग्यजनक एसेम्ब्लि जानायनि थाखाय जोंनाव आलासिफ्रा दिनै सफैनो हायाखिसै। थेवब्लाबो जोंनाव दंफैयो दा बारग' इएम सार सबाराम सार, आरो लोगोसे फैगासिनो दं डि आइ दा पबित्र कुमार हाज'वारि फैगासिनो दं, आरो लोगोसे माखासे एमसिएलएफ्रा फैगासिनो दं। आरो जोंनावहाय दाख्लैनिफ्रायनो एमसिएलएफ्रा फैनानै जोंजों जिरायनानै बे गल्डेन जुबलिनि सोमोन्दै सावरायनानै जोंखौ माने एनकारेज होफैदों। बेनि थाखाय आङो दानि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय गभर्नमेन्टखौबो साबायखर होयो जोंखौ एनकारेज होफैनायनि थाखाय। आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा, लकेल इन्टेलेक्सुयेल आरो बे एलुमनिफोरखौहाय आं रोजा रोजा साबायखर खावो जे दिनैनि बे हाबाफारिया जाफुंबाय होननानै आं सानो आरो। बे स्कुला बे ओनसोलाव गायसनजानायनिफ्राय माबायदि सुबुं सम्पद दिहुननो हादों नोंथाङाबो? जेब्ला गायसनजेनदोंमोन, बे समाव जोबोद हालोदा गाज्रिमोन। बे ओनसोलनि लामा होन, बे ओनसोलनि गासैबो जायगाफ्रानो फ्राय हाग्राबारिमोन आरो लामा थांलाय हान्था मेलानि जोबोद खस्थ'मोन। गोजान गोजान थांनानै फरायनाया माखासे सुबुंफ्राल' फरायनो हायोमोन। दा बै समनियाव। मानसिफ्रा मेलेमाव खिलिखांनानै माखासे गोबां रुंसारि जालांबाय। बिथांमोननि बिहोमाया दिनै बे गोसोखांजादों बेयाव। बेनि थाखायनो जों मुंख्लं गोसोखां रुंसारि दाहा बावनायबो खालामदों आरो बिथांमोना जाहाथे सोरगोआवहाय आलो गोजोनै थानो हायो, बेनि थाखाय जोंबो प्रग्रामखौ लादों। आरो बै समाव जाय मानसिफ्रा बेखौ सानखांनानै गालांबाय, बेखौ जोङो सनानि आंगोजों लिरजाथों होननानै जोङो सेन्टिमेन्ट लादों। आरो बे गल्डेन जुब्लिनि गेजेरजों आं गाहाय फोरोंगिरि हिसाबै, आं दा दायथ' मोननाय, बाहार मोननाय गाहाय फोरोंगिरि, आंनि मेसेजआ बेनो, बे गल्डेन जुब्लिनि थ्रुथे जोंना बेवहाय गोबां हाबाफारि दंमोन, लिटारेरि कम्पिटिसनबो दंबावोमोन। दा बेफोरजोंहाय गथ'फ्रा गोबां मोनसे लाब जादों होननानै आं सानो। आरो लोगोसे इयुनाव बेबायदिनो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै गावखौ साखा फारा खालामनानै सासे गोरों बेक्ति, जेनुइन गोग्गो बेक्ति खालामनानै लानो हायो, बेखौ मिजिंथिनानै जोङो आसा खालामो।